ইয়াৰ নাম হ'ল প্ৰজিত নাৰ্জাৰী, এলাইচ বাদল, এলাইচ থাকলাই। सिनेमायाव नङा मोगथाङावनो पुलिसनि जिम्मायाव थाख्लाय नार्जारी। जौसेथा मोसौ जायोब्ला मोसाया गावनो गाव थैयो होननाय बाथ्रा भावा मोगथाङाव बेरखांनाय नुनो मोनदों। बर'नि बयजोंबो मिथिसार जानाय फेस्ला फावखुंगुर आसाम पुलिस थाख्लाय नार्जारीया दिनै पुलिसनि जिम्मायाव। सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार पुलिसा थाख्लाय नार्जारीखौ हमनानै क'क्राझार स्पेशल कर्टआव दैथायहरदों। मजा आया और मैं ये जो मजा है Apa Mas Diamond Amta bi नाथाय नोंसोरबो दं थाख्लाय स्कुसुआ